Chira yung sini Chira. Lupa Chira yung sini. Boleh लोमजाग्रा मानसियालाय लोमजाख'नि मुलि उन्दुनानैनो मोनजाजोबासै बेहा मुलिखौ बावाखै जानाया दासो जादोंमोन फिसालाबो बिमाबो गगा मोनबाय दुंबायहाय साराया सिराखौ मोनजा बेखौनो एवनानै जानोसै साहाजों सिराखौ सिरा फ्राय रिफाइन थाव होबाय आं रिफाइन फोरो आंनि आखिगोन दे दा आखिगोन आं दा औ र' नैबे सिराखौ एवग्रोनि टेम्पारेचारानो एखमबा दुङो एखमबा खमायो गगामेन बिदिब्ला आं सिराखौ नोंसोरबो नायदो आइदै गारमा खालामो गुजु संख्रि होनोसै संख्रि होग्रोदो बांद्रायगोनहाय दा बांद्रायबा सिरा फ्राय रिफाइन थावजों सोर गोथाव मोनो लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो माखौ जाया सिराफ्रा नै राजानि मुलि बे आंनि फिसालानि गथ'नि मुलि बेबि फ्लेक्स भिटामिन उन्दुनानै खावसे मोनलोङाखै गथ'आ दे मासेयानो गगा मोनखोब्रा माबासो जा गोथाव मोनखायो बेखौ जानो बिबाय थायो गोलैबाय सरि अबाय थांखो गोथावथार आंबो गोथाव मोनो बेखौ दा खामगोन आं माबाहैगोनसै सिरा नागिरनांसिगोन मोदोमहांबायमोन मोनबाय रेडि जाबाय नै सिराया राजाया बिदोंमोन जानो होननानै थांबायना बिबैजों सिङाव बिबैजों सोन्दां सिङाव होनदां राजा नै सिरा फ्राय लोगोफोर एसेनोसै आंनि भिडिअआ नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोन आं बेखौनो फोसाबबाय गगा मोनदोंबो लोमजादोंबो बिरादनो ओंखायनो दासान्दि भिडिअ बारा लानो हायाखै बिदिब्ला अननानै फुल वाच खालामना हो जाबाबो जायाबाबो बिदिब्ला आङो दोनसै राजा सिरियानै जानो होननाया बबेयाव थांखो बिलाय फैद'
गुदुं दे खिन्थु बाहेरायाव जानोसै होनो गुदुं गुदुं लासै जा जादो होमबा